लोगोफोर बे समाव नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाबोलायदों बे जाहैबाय अनलाइन क्लास 8 नि MIL नि बिनिफ्राय बियो चैप्टार 6 बेसाद बिगियान फरायसंनाय बे जागोन नोंथांमोना जिहेतु नुगासिनो दङ दा बेनि सायाव गासैखौबो थख' फोरमायनानै होगोन आरो बेजों लोगोसे नोट्सबो मोनगोन दानिया फैदो गोबाव खालामाजासे बेखौ लादिनि नाथाय बेनि सिगां नोंथांमोनहा जुदि क्लास 8 नि नङा आरो गुबुन जुदि फरायसा नङाब्ला शेयार खालामनानै हो जाहाथे बैसोर फरायसाफ्रा मोनहैगोन बेनिफ्राय फैदो नायदिनि बेसाद बिगियान फरायसंनाय दा बेखौ बर'आव राव सोलायदों बालिराम बसुमतारी बिथाङा आरो बेनि लिरगिरि गाहाया जादों सत्यनाथ बरा बिथाङा सारथि मुंनि मोनसे रायथाइ लिरदोंमोन दा बे सारथि मुंनि रायथाइनिफ्राय सत्यनाथ बरानि बे सारथि मुंनि रायथाइनिफ्राय बर'आव राव सोलायनानै लाबोदों बिथां बालिराम बसुमतारीया दा बेखायनो राव सोलायनाय बियो मोनसे फरा दानिया बेनि गुबै बाथ्राफोरा मा बेखौ नैबे सिगाङावनो बक्सआव नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों बेखौ गावबागाव फरायबाबो बुजिगोन दानिया फैदो बाहाय फारि फारि मा दङ नायदिनि बेसाद बिगियान फरायसंनाय होनदों दानिया मा होनदों जोङो नुनो मोननाय जादों जे जोंनि दानि दिनाव जों सानफ्रोमबो सोरांजेननायनिफ्राय लानानै उन्दुजासिम माने फुंनिफ्राय हरसिम आरो फुंसिम जेसेबांनाखि जोंनो नांगौ जानाय खामानियाव मुवा बेसादफोर बाहायो दा बेफोरनि गुदियाव बेसादनि गुदियाव मा दङनो बिगियान फरायसंनायनि मोनफा मोनफा फिथाइ एबा बिगियान फरायसंनायनि मोनफा जाहोन दङ दा बेखायनो मा जानांदों दा आथिखालाव जोंनि समाजा एबा जोंनि सुबुंनि जिउ खांनाया गोरलैनिफ्राय गोरलै जाबोदों होनदों बेनि गुदियाव बेसाद बिगियान फरायसंनाय दङ होनदों दा बेनिनो मोनफा नोंसोरनो बाहाय खिन्थादों जे बिगियान फरायसंनायनि गेजेरजों आथिखालाव रेल जाहाज टेलिग्राफ फट'ग्राफ फन'ग्राफ टेलिफन ग्रामफन गेदेरनु गोजाननु आरो आथिखालाव गोबां मा होनो सानस'नो हायै इन्टारनेट आरो बेजों लोगोसे कम्पिउटार बायदिसिनानि जुग एबा गुबुन बेसादफोर जों नुनो मोनसै होनदों नाथाय बेफोर गासैबोनिबो गुदियाव बिगियान फरायसंनायनि जाहोन दङ होनदों दानिया मानो होननाय जादों बेखौ नाय जे बिगियाना मोनसे मा होनो बेसादनि एबा जायखिजाया बबेबा मोनसे जाथायनि जाहोननि सिङाव थानाय थार गुमुरखौ दिन्थिनानै होयो होनदों जेरैहाय नुनो मोननाय जागोन जेनेबा बांग्रिं मावनायनि जाहोना मा बिनि गासैबो गुदि खिथाफोरखौ जों बिगियान फरायसंनायनि गेजेरजों मिथिनो हाबाय नाथाय बै समाव जायफ्रा बिगियान फरायसंनाय गैयामोन एबा आथिखालावबो जायफ्रा बिगियाननि सोमोन्दै जेबो गैया माने लेखा फरायाखै बिथांमोनहा दासिमबो बै बांग्रिं मावनायनि सायाव गोबां गोरोन्थि साननाय दङ थिग बेबादिनो बेयो मोनसेल' बिदिन्थि बेखायनो होनदों मिथिंगानि जायखिजाया थासारि जायखिजाया फिन जाथायफोरनि गुदियावनो माबा मोनसे जाहोन थायो आरो बे माबा मोनसे जाहोनखौ जोङो बिगियान फरायसंब्लासो माने बिगियाननि नोजोरजों नायनो हायोबासो बेखौ नुनो मोननाय जायो आरो बिनि सलुसन एबा सुस्रांनायनि राहाखौ जों लानो हायो दा जोंनि मानसिनि देहायावबो बेनो जायखिजाया सासे मानसिया लोमजादोंब्ला बियो मानो लोमजादों बेखौ जोङो ओरैनो सरासनस्रा नुवा नाथाय बिगियाननि दारै जों बेखौ नुनो मोननाय जायो आरो बिनि थार फाहामथाय लानो हानाय जायो दा थिग बिदिनो बियो मोनफा बिदिन्थि दा बिनि अनगायैबो जेसेबांनाखि जोंनि मानसिनि जिउ खुंनायाव जेंना नुजानाय दङ दा बेफोर जेंनाफोराबो बिगियाननि गेजेरजों नायनानै बिगियान शास्त्रनि गेजेरजों नायनानै बेफोरनि जाहोनफोरखौ जों मिथिनो हायो आरो बेफोरनि जाहोनफोरनि जेंनाफोरनि सुस्रांनाय राहाखौ जों लानो हायो आरो लानायनि गेजेरजोंनो जोङो माखासे आदब खायदाजों लोगोसे जोंनो बैफोर जेंनाफोरखौ सुस्रांनायाव गोबांथार बेसादफोर एबा जिनिसफोर मुवाफोर दिहुननानै लानो गोनां जानानै फैदों आरो बैफोर दिहुनजानायफोरखौनो बेसाद बिगियाननि मोनफा बाहागो होननानै लानाय जादों जेरै जोङो नुनो मोननाय जादों जोङो सावगारियाव गोबांथार दङ नोंथांमोननो बाहाय दङ गोजाननि बेसादफोरखौ नायनो थाखाय जोङो टेलिस्क'प बाहायदों गोजाननिखौ नुहुरनांगौनि थाखाय आरो फिसा बेसादखौ गिदिर नायनो थाखाय जोङो माइक्र'फन जिउसाफोर नायनो थाखाय आरो गोजाननिखौ नायहरनो थाखाय जोङो दुरबिन बायदिसिनाफोर बाहायो सरासनस्रा बेनिफ्राय सावगारि सेबखांनो थाखाय केमेरा दानि दिनाव गोबांथार माखासे जोङो गुबुन मेटारियेलफोर बेसादफोर दैथायहरनो थाखाय जोङो दानि दिनाव इन्टारनेट कम्पिउटार मबाइल बायदिसिना जों गोरलैयैनो बाहायनो हासै दा बेफोरो मोनफा नांगौ जानायखौ सुस्रांनानै लानाय मोनफा बेसादफोर होनदों आरो बिसोरखौ बेसाद बिगियान फरायसंनायनि गेजेरजों मोनफा दिहुननो हानाय जादों दा बेनिनो बिदिन्थि जेरैहाय दङ बाहाय दङ नोंसोरो नुनो मोननाय जादों जे दानिया नैबेयाव माखासेयाव मा होनदों जे माखासे बिगियाननि रोंगौसा पण्डितफोरा नायबिजिरनानै मानसि हारिनि गोबां साबजाथाव लाबोबाय जेरैहाय हमनानै ला सोदोबनि थारथिखौ थिरां खालामनानै माने सोदोबा माबोरै खारो माबेसिम सौहैयो जोंनि सासे मानसिनि खुगानिफ्राय खोमायाव बोरै हाबफैयो दा बेफोरबादि माखासे जेंनानि जाहोनफोरखौ मिथिनो मोननानै आथिखालाव
सोदोब गुथालखौ दैथायहरनो थाखाय टेलिफन दिहुनबाय होनदों आरो बिनि अनगायैबो फन'ग्राफ आरो ग्रामफन बायदिसिना जोनथोरफोर जाय जोंनि आवाजखौ दैथायहरनो हायो दा बेखौ दिहुननो हाबाय होनदों। दा बेनि अनगायैबो दा मबाइल सेलफन बेनिफ्राय दङ जोंहा रेडिअ' टेलिभिजन बेफोरनि गेजेरजोंबो जोंहा आवाजा फैयो। नोंसोरबो साननानै नायनो हागोन जे नोंनि बुंनाया बोरै नोंसिनाव सहैखो, दा आं रायज्लायनाया नोंसिनाव बोरै सहैखो, दा बेफोरो मोनफा मोनफा बिगियाननि फिथाइ होनदों आरो। दा बेनि अनगायैबो आरोबाव मा होनो सोरांनि थारथिखौ थिरां खालामनानै फट'ग्राफ बानायनो हाबाय होनदों आरो दर्शन हाबानि थिरांथाखौ खालामनानै गोजाननु गेदेरनु जोनथोर बायदिसिनाफोर थिरां खालामनो हानाय जाबाय होनदों। दा बेफोरो मोनफा मोनफा जोंनि बिगियाननि फरायसंनायनि जाहोन। दानिया नोंसोरो गासैबो बेसादफोरखौनो दा बाहाय बुंदोंबाबो मख'दोंबाबो गोबांखौनो मिथियाखै एबा नुवाखैबो जानो हागौ, नाथाय बेफोरखौ बाहाय गोबांथार बेसादफोरनि मुं मख'नाय दङ। गासै गैयाबाबो 20-30सासो दङ। बेखौ आं दा ओंखायनो मोनफ्रोमखौबो बुंथ'ला, फ्राय माखासेखौ नुजोबखाबायानो। दा बेनिफ्राय बेफोरखौ बुंनांगौबा गोबाव गोलाव जागोन। नोंथांमोनहा इन्टारनेटाव सार्च खालामनानै नाय, अब्लानो नुजोबगोन। गासैखौबो इंराजिनि नुबानो जागोन, मिथिनो मोनगोन, सोंनानै लानो हानाय जागोन आरो बेखौ गोनां जायोबा बेफोरखौबो उनावहाय खिन्थानो हागोन। दानिया नायदो, दानिया आरोबाव मा होनबावदों जोङो, फैलाव अख्राङाव जे बिरखङा बिरलाङो, दा आरो बेनिफ्राय मिथिंगायाव बायदिसिना जाहोनफोर जायो। दा बेफोरखौ जोङो सरासनस्रा थासारियाव जुदि बिगियान फरायसङाब्ला जोङो गोमोयोसो होनदों। गोमोखायो, जोंनि गामिनि मानसिफोर, लेखा फरा फरायै मानसिफोरा गोबां गोमोयो दाबो, नङा होमबा? नाथाय बेफोरखौ जायफोरा फरायो, स्कुलाव हाब्बाय, बिथांमोनहा मिथियो। जोंनि आबै आबौमोनहा बेफोरनि बागै जेबो मिथियामोन, नाथाय दा नोंसोर मिथिनो हमबाय, जों मिथिनो हमबाय। दा बेनि गुदियाव जाबाय बिगियान फरायसंनाय, थारमाने लेखा फरा फरायनानै मिथिनो मोननाय जाफैबाय आरो। दानिया मोनसे आरोबाव गेदेरथार बाथ्राया नैबे पेराग्राफाव दङ जे नैबेखौ नायनांगोन, जोंनि गेजेराव गोबां खोमसि फोथायनाय दङ होनदों। खोमसि फोथायनाय होननाय माखौ बुङो? खोमसि फोथायनाया माबि? जे बबेबा मोनसे बेसादा, बबेबा मोनसे जाथाया, बबेबा मोनसे फिनजाथाया, बबेबा मोनसे खामानिया मानो जादों, बिनि सिङाव माबा मोनसे माने गेबें जाथाय थायो। नाथाय बिनि बेलायाव जोङो बेखौ मिथियालाबा, जुदि बेखौ बुजियाबा जोङो बेखौ माबा मोनसे गोरोन्थि सानफ्राङो। जेरै हमनानै ला, बिफाङा जेनेबा दै मोनैनि रानलाङोब्ला बेखौ जोङो दै जुदि मोनाबा बियो मानो थैदों, माबा मोनसे जाहोन जानानै थैदों, बेखौ जुदि मिथिनो हायाबा बिनि सायाव माबा मोनसे गोरोन्थि जानानै थागोन। सासे गथ'आ लोमजानानै जुदि थैयोब्ला बेखौ जोङो बायदिसिना माने सोरबा माबा गाज्रि मानसिया माबा मोनसे खालामबाय, माबाय, बेबायदि जोङो सानफ्राङो। नाथाय लोमजानायखौ जों डक्टरनि गेजेरजों नायोबा बिनि देहायाव मा जादों बेखौ जोङो थारथि हमनो हानाय जायो। आरो बेनि अनगायैबो जोङो आथिखालाव बारहुंखा, सारअन्थाइ एबा बांग्रिं मावो, बेफोरखौ बै समाव गोदो बिगियान मिथिनायाव मा होनो मोदाय एबा इसोरनि अबदान होननानै सानोमोन होनदों। नाथाय बियो मोनफा मोनफा माबा मोनसे जाहोननि थाखाय जायो। जोङो दा बिगियान फरायनानै मिथिबाय बांग्रिं मानो मावो, अखाया मानो हायो, माब्रै हायो, दा बेफोरखौ। दा बेखायनो मा होनदों, खोमसि फोथायनाया मोनसे मानसिनि दावगानायखौ हेंथा खालामो होनदों। मानो होनबा बेथ' जोंनाव बर'आव गोबां दङ जे बर'फोरा मा होनो खानाय सिननो हामा, नैबे मोनसे हामा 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 होननाय बाथ्राया जोंनाव बर'नाव गोबां खोमसि फोथायनायखौ लाखिगासिनो दङ आरो गोबां माखासे खामानि दावगानायनि बेलायाव लाखिगासिनो दङ, हेंथा होगासिनो दङ। जेरै खानाय सिननो हामाथ' नङा, खानाय सिननायाथ' गिदिर पाप नङा, नङा होमबा? मोनसे खामानिसो बेबो। आरो बेनि गेजेरजों गोबां मानसिनि जिउ खुंनो हायो, जेराव जोंनियाव आथिखालाव नुनो मोन्दों गुबुन गुबुन जायगानि मानसिफोरासो जोंनाव थांनानै दंगासिनो दङ खानाय सिननानै। नोंथांमोनाबो नाय, नाथाय बेफोरखौ जोंनि मानसियानो मावोबा जोंनानो मोनजागौमोन, जोंनि मानसियानो थांनानै थागौमोन। दा बेबायदि जानानै दङ। दा बेखायनो खोमसि फोथायनाय, मोनफ्रोमबो खोमसि फोथायनाया जोंनि समाजनि दावगानायखौ हेंथा खालामो होनदों। बेखायनो खोमसि फोथायनायखौ होखारनो थाखाय बिगियान फरायनांगोन, लेखा फरा फरायनांगोन, बिगियान शास्त्र फरायसंनांगोन, बिगियाननि नोजोरजों नायनांगोन आरो नायबिजिरनानै बिनि सिङाव माबा मोनसे जाथायनि जाहोननि सिङाव मा दं बेखौ मिथिनो हानाय जानांगोन, बेखौ होनदों। बेनिफ्राय गोदो सानोमोननो बांग्रिं मावनायखौ मैदेर, माने बिखुं सिङाव मैदेर दङ, हा सिङाव, आरो बे मैदेरा साफिनबा, मैदेरा गिदिर नालाय बुहुमाव मावो। दा बेबायदि गोदोनि जाम्बा जाम्बिफोरा बिदि साननानै थायोमोन होनदों, खोमसि फोथायनायमोन। नाथाय दा आथिखालाव मिथिबाय बांग्रिया मानो मावो, जे बुहुम सिङाव माखासे लाव लाव अरगें, लाभा
दङ जायो बुहुमनि गिदिंनायनि गेजेरजों बियो ओरैबा ओरै दावथ्रोदनानै लाव लाव नालाय गिदिंनायनि गेजेरजों सौनायनि गेजेरजों हाया मावखाङो दा बेबादि जायो दा बेखौथ' बिगियाननि गेजेरजोंसो नायनानै नुनो मोनबाय नाथाय बै समनि बादियैनो जुदि थाबाय थायोमोनब्ला दाबो बांग्रिं मावबा मैदेरनि मोदोम साफेननाय बायदिसिना सानगौमोन आरो बेनि अनगायैबो आरोबाव मा दंबावो नाय बिगियान सोलोंथाइनिफ्राय जोङो मा मोनबावनो हायो होनदों दा जोंनि जायगायाव थानाय मैला दै खफ' बायदिसिनाफोरा मा होनो बबेबा दाबसे जायगानि मा होनो दैमा सेर एबा बबेबा दाबसे जायगानि बिलो सेर दाखोरबारि दा बेफोरबादियाव मा जायो होनदों माखासे मैला मैथा जाबोर जाथारफोरा सेवनानै थायो आरो बेयाव गोबां माखासे गेसफोर दङ होनदों आरो बे गेसफोरा ओंखारोबा बुहुमनि बायदिसिना मिथिंगानि अक्सिजेन गेसजों फिनजाथाय जानानै बेयाव माब्लाबा अर जोंखाङो होनदों अरा जोंखाङो दा बेबायदि अर जोंखांनायखौ जुदि नुयोमोनब्ला गोदोनि मानसिफ्रा मा सानोमोननो बेखौ आंग्रोमोन्दा होनना फोथायोमोननो ओंखायनो आंग्रोमोन्दा होननानै होसोयोमोन जाहैदों नागिरोमोन नाथाय बियो मोनसे मिथिंगानि फिनजाथायसोमोन दा आथिखालाव बियो गोबां खमायलांबाय दानि बेखायनो बारा नुनो मोनलिया दाबो अबेबा गोबां मानसि थांस'यै जायगाफोराव बियो जायो बेनिफ्राय दानिया मा होनदों दा बेबादि मोनसे मिथिंगानि फिनजाथायखौनो जोङो खोमसि फोथायनाय थायोब्ला हमदांनो हायालासे माबा मोनसे सोरबा सासेया माबा मोनसे होनदावबानो बेखौनो नंगौबाबो नङाबाबो बेनि नामखौनो बे बुंनायखौनो लानानै बिदिनो सोलियो आरो नाथाय बेयो बिजिरनानै नायबिजिरोब्ला माबा मोनसे जाहोन थाथारो दा बेबादि गोबां माखासे जोंनाव खोमसि फोथायनायफोरा मा होनो सुबुंनि दावगानायखौ हेंथा खालामगासिनो दङ होननाय बेखायनो खोमसि फोथायनायखौ खारहोनो थाखाय जोङो बिगियान फरायसंनांगोन जायखिजाया जाथायनि सायाव नायबिजिरनांगोन होनदों बेनिफ्राय आरोबाव मा होनदों बेखायनो मा होनो बिगियाना मोनसे गियाननि बाख्रि होनदों बेखायनो बिगियानखौ फरायसङो आरो आथिखालाव बेखायनो बिगियाननि नोजोरजोंसो खारजोबसै गासैबो बिथिंखौनो जोङो माबा मोनसे खोमसि फोथायनाय सोरबा सासे मानसिया ओरैनो माबा मोनसे बुंदोंबा जों बिनि सायाव फोथायनाय लाया आरो फोथायनो लानोबो नाङा नाथाय बेखौ जोङो बिगियाननि नोजोरजों नायनानै जुदि माबा मोनसे जुदि फोरमान मोनबायब्ला जों बेखौसो फोथायनो नांगोन बेखायनो नोंसोरखौबो होनदों जे जेसेबां सोरबा सासे मानसिफोरानो माबा मोनसे बाथ्रा बुंदोंबा बेनि बाथ्राखौ नायबिजिरग्रोनांगोन बेयो नोंनिफ्राय गोरोंसिन ना रोंसिनै बे बुंनाया नंगौना नङा बेखौ नोंसोरबो नायबिजिरनांगोन आरो बे बुंनायखौ बिगियाननि नोजोरजों नायनांगोन आरो दा जेरैहाय जोंनि दाख्लै कर'ना भाइरासनि सायावबो जोंनाव गोबां बायदिसिना खोमसि फोथायनाया फैलांदोंमोन दा बेबादि जोङो थानो नाङा साननो नाङा आरो बेनिफ्राय आरोबाव मा होनबावदों दा बाहाय मोनसे बाथ्रा होनदों नैबे गाहायनि पेरेग्राफाव जोबथारनायाव बे जाहैबाय बिगियान शास्त्र फरायनायनि गेजेरजों जोङो आथिखालाव बुहुमखौ जौगाखांहोबोनो हादों आथिखालाव समाजखौ जौगाखांहोबोनो हादों आथिखालाव जोंनि न'खरफोरखौ जौगाखांहोनो हादों होनदों बेखायनो जेरै मोनफा बिदिन्थि होदों जे मोनसे न'खराव जुदि सासेबो लेखा फरा गोरों गैयाब्ला बे न'खरा जेसेबां धोनि जाया मानो बिनि साननाय हनाय बिसोरनि मानो सोलिनाय बियो सोरबा सासे लेखा गोनां मानसिनि न'खरजों बियो मिलाया बबेबा मोनसे गामियाव लेखा गोरों दंबा बबेबा मोनसे गामियाव लेखा रोङि दंबा बे मोननैनि खामानि मावनाय साननाय हनाय सोलिनाय समाजनि आखुफ्रा बियो गोरोबलाया बबेबा मोनसे हादरनि आरो बबेबा मोनसे हादरजों लेखा गोरों रोङि हादरफोरजों मिलायलायो रुजुलायोबा बेयाव जों गोबां फाराग मोननो हागोन दा बेखायनो मा जाबाय होनदों गासै मुलुगखौ जुदि जौगाहोनांगौबा गासै न'खरखौ गासै गामि गासै हारिखौ जौगाहोनांगौबा साफ्रोमबो बिगियाननि नोजोरजों जोङो दावगानांगोन आरो बिगियान शास्त्रजों फरायसंनांगोन होनदों बिगियानखौ जों नायनांगोन आरो एबा बिगियाननि नोजोरजोंसो गासैबो खामानिखौ जों मावनांगोन होनदों मानो होनबा साफ्रोमबो दावगायोबासो मुलुगा दावगागोन न'खरा दावगागोन गामिया दावगागोन सोहोरा दावगागोन समाजा दावगागोन मानोना मोनफ्रोमबो गासै मुलुगानो मा होनदों साफा साफा मानसिजोंसो दाजानाय बेखायनो मा जानांगोन होनदों साफ्रोमबो मानसियानो सोलायनांगोन होनदों बेखायनो मा होनदों गासै खामानियानो साफा साफा सर' खालामोब्लासो जथाय जायो होनदों मानो होनबा खौसे होननाया हारसिंखौ होना गासै जयैसो लानानै खौसे दा बे आरो बेखौनो होनदों दा बे बाथ्राखौबो जों गोसोआव लानो नांगोन दा बेखिनि बेनिफ्राय लिरगिरि बिथांनि सत्यनाथ बरानि माखासे बाहाय जारिमिन दङ मा बिजाब लिरदों बबेनि बेखौ नोंसोरो नायथारनांगोन बेनिफ्राय दङ कुइसन बे कुइसननि नट्सफोरा नै गाहायाव दङ गासिबो कुइसन टु एन्सार बेफोरखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन बेजों थांनानै डाउनलड खालामनानै लाब्लानो जाबाय एसेनोसै गुबुनफोरनो जा हायो शेयार खालामनानै हो जाहाथे मोनहैनो हायो आरो नोंथाङा जुदि दानिसो मिथियाखैब्ला मोनदोंबा
साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे नोंथाङाबो मोनफिनबाय थायो उननि समफोराव आरो गोबां भिडिअफोर आपल'ड जागोन आरो गुबुन गुबुन चेप्टारफोर डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन नङाबा प्लेलिस्टआव थानानै नायबानो जाबाय गावबा गाव गोबां फराफोरनि क्लास लानाया दंखासै आरो गैयिखौ उनाव लाबाय थागोन गोजोन्थों।